मोनाखैमोन दायो नायदोनै sonafwr बिराद गोबां आंनियाव कालेक्सन सफैदों दै दायोथ' बेखौहायनो आङो एसेनो नोंथांमोननोहाय आङो लखबनानै देखायनोसै आरोना अबेया सफैदों मानोना नोंथांमोना सोंहरदोंमोन ना आङो गैथ'ला हरदोंमोन स्टकआव नायदोनै दे बाबा नै नायदो नै मोनसे नै बेयो बिराद जायनो नांगौ थाब लाहरखादो बहुत लिमिटेड सफैदों दै बहुत लिमिटेड सफैदों नै बेबो मोनसे गोदान डिजाइन बेयो बेखौनानै एसे देखायनो आं पद्मनि दानाय सोंनाय पद्मनिनि बिराद मोजां नै हेभिनो अरनायाबो बिराद मोजांखा समायना नै बेयो प्रिमियाम दै गोदान लेटेस्ट ओंखारनाय दानिसो क्रिसमासनि थाखाय गोदान कालेक्सन ओंखारबाय नै ओरैबादि हेभि मोजां गुरै आराम लखा दै प्रिमियामनि जायनो नांगौ अर्डार होना लादो ओरैबादि मोजां नै साद्रियाबो अल बडि खानाय साद्रिया ओरैबादि मोजां डिजाइनाबो मानिया बेबो थासे बाबा नोङो दे नै बेबो सफैबावबाय ओरैबादि मोजां आरोना बेयो नै मोनलाया ओमफ्राय दायो बहुत खस्थ'जों आङो रिस्टक खालामफिनबाय नै क्रिसमासनि कालेक्सन बेफोर गासैबो दायो नोंथांमोना मोनगोन प्रिमियामनि ओरैबादि मोजांखा sonafwr नोंथांमोना दांबायथाय अयथासार फाग्लि जाजोबखागोन आरो आं गावनोनो बिराद मोजां मोनखायो नै साद्रियाबो अल बडि हा औ ओमफ्राय आं लखबनानैहायल' देखायनोसै नै बेबादि ओमफ्राय नै बेयो गुफुरा बेखौबो सोर सोंहरदोंमोन दायो सफैफिनबाय नै नायदो ओरैबादि मोजांखा गिर्जाफ्राव गानो बाथौआव फुजा होनायफ्राव गानो ओमफ्राय हाबाफोरनि थाखाय आरोना जायफ्रा एसे खम दामाव नागिरो पद्मनिनि दानाय सोंनाय पद्मनि ओरैबादि गुरै मोजां साद्रियाबो नायनानै लादो नै ओरैबादि मोजांखा सफैबावबाय नैबेबो सोर सोंहरदोंमोन मोनसिगोन दिल्लीनि आब' नै मोनसिगोन नों सोंहरदोंमोन ना औ नै बेबो प्रिमियाम दाखालि आं देखायखादोंमोन खिन्थु खाथिनिफ्राय मानसिफ्रा नुवा नालाय बेखायनो आंसो देखायनोसै ओरैबादि नै मोजां नै दुर लखा अल बडि चकमक ओरैबादि मोजां प्रिमियाम क्वालिटि ओमफ्राय नैबे अल बडिसो नै ब्लू कालारनिया सफैबावबाय sonafwr ओमफ्राय नैबेबो सफैबावबाय ओरैबादि मोजां ना सिया एकदम रावबो बासिनो हाया जायनियावनो सहैयो बेनो फसायखायो आरो बयबो नैबेबो ओरैबादि बेयो लेटेस्ट सफैबावदों नै बेजों सेम डिजाइनानो ओमफ्राय नाथाय बेयो कालारा ओरैबादि मोजां हाबाब sonafwr गावनो फाग्लि जाग्रोखाबाय नुनानै फार्स्ट क्रस एकदम नायदो नै साद्रियाबो कन्ट्रास्टआव अल बडि लाइफआव आयै हाबाब सनामा एसे मोजां दादोंलै बेखौ दाग्राया आंनोसो गानग्रोनोसैदांहाय नै ओमफ्राय नै लरेस सोर सोंहरदोंमोन आब' मोनाखैमोन लरेसनि नै दायो आं स्टकआवहाय बेखौबो लाबोबाय नाथाय आंनिया सिंगल नङा दै साद्रि दं नै साद्रिजों लोगोसे आङो नोंथांमोननो हरगोन ओरैबादि किउट साद्रियाबो अन्थाव लरेसनि नायदो नै ओरैबादि समायना सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो अल बडि नै गोदो गोदाय बिरादनो बिदिखौ गानोमोन नालाय दायो बेखौनो गोदोनिखौनो बुरखांलायबायब्रा जोङो नै गोदोनिखौनो बुरखांनानै बे डिजाइनखौनो लाबोलायबाय ओरैबादि समायना रमायना बे साद्रिजों देखायलाय मामे मोनसे साद्रिजों आं लानानै देखायखानोसै थाब अर्डार होनानै लाहरदो आंना सम गैया नालाय बेखायनो ओरैनो जाक थाक देखायलाबायबाय नै
समाय फ्लेखागोन नैबेनि ब्लाउस सफैयाखैलै नै गुफुर हाबानि थाखाय सफैबावबाय रेड बेयो ओरैबायदि सुइट कालार दाखालि आं देखायदोंमोन खिन्थु बे कालारा बेलेगमोन दे नै बेयो सफैबाय सोरनो नांगौ थाबै अर्डार हरदो नै सफैबावबाय नै बेयो गोदान कालार सफैदों आरोना मोनसे नै दिरुनानै देखायबायलां नै पिंक कालार हाबानि थाखाय रिसेपशन जाहैनायफ्रावहाय गाननो थाखाय जायनो नांगौ थाब थाब अर्डार होदो बेयाव इन्दिनि साद्रि दङ देखायला आङो इन्दिनि साद्रिखौ सम गैला आंहा बाय बाय सनाफोर बिदिब्ला आइ आंनि फिसाया अन्थाव बाथाव उन्दुलायबाय नै जुथा गानलायनानै उन्दुबावबाय